हेलो गाइस गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो खुलुमहरनाय थाबाय स' दिनैनि आङो बे गोदान टपिकआव नोंथांमोननि सेराव आरोबाव फैलायबाय दिनैनि टपिकआनो जागोन रागा शर्ट टेम्पार बे रागा आरो शर्ट टेम्पारा जोंनियाव थाब्ला जोङो माबायदि जायो जों बिनि बिसय दिनै रायलायगोन स' दिनैनि भिडिअखौ जोङो जागायलांनोसै आं हथाथनो आङो बे मोनसे टपिकखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानबाय बे रागा होननाय बुस्थुआ ओरैबायदि बुस्थु माने नोंनियाव जुदि हथाथैनो जुदि रागा होननाय बुस्थुआ फैयोब्ला नोंखौ बियो बे रागाया मालाबा माने लसनि थिंजाय लाबोगोन आरोखि स' आङो बेयावनो नोंसोरनि मोनसे एग्जाम्पल बायदि आङो खोन्थानि स' आंनावबो गोबां रागाया बिदि दङ रागा गैया नङा रागा दङ खिन्थु आङो बे रागानिफ्राय गोबां रागाखौ माने दबथायनो थाखाय नाजायो आरोखि आरो गोदोनिफ्राय आङो बे रागाखौ माने दबथायनो हायामोन नाथाय दा साननैसो माने गोबां माने बे रागायाव दबथायनो हानायखौ आङो माने रिजाल्ट मोनदोंखि आरो माने नोङो जुदि रागाखौ जुदि नोङो दबथायनो हायोब्ला गोबां नोंनियाव मोजां रिजाल्टखौ मोनो आरोखि स' आं नोंसोरनियाव मोनसे एग्जाम्पल बायदि लाबोनो सानदों आङो बे रागा माने दायो बावैसो माने जाय सानसेयावनो 10-12 हाजार मोननाय जि इनकाम माखासे ग्रुप बे ग्रुपनि गेजेराव थानानै सानसेयावनो आङो 10,000 11,000 मोननाय इनकामखौ माने जोङो मावदोंमोन दा बे मावनायनि सिगांनो गोबां गुलाय गुजाया जोंनियाव नुजादों आरो गुलाय गुजायजोंनो लोगोसे रागाजों माजों बिदि जायो आंनियावबो बिदिनो बिसोरो माखासे गुलाय गुजाय बुंनायाव गोबां रागाया नुजादों गोबां रागाजों बुंफ्लांदोंबो माने है आङो नोंसोरजों थाला बेबायदि गुलाय गुजायाव बिदि जानला मानला खोथा बुंबाय थानायाव आं मोजां मोना होननानै माने रागा जोंफ्लांनानै बुंदोंमोन नाथाय आङो बे रागाखौ माने गोबांद्राय देखायाखिसै आरो देखायालासिनो आङो थाबनो दबथायनो नाजाबाय आरो दबथायनो नाजानानै माने गोबां बे रागाजों जेबो माने सिङाव रागा दंब्लाबो बे गासै रागाफोरखौ माने सिङावनो आरो दबथायफिननानै माने बे ग्रुपआव आरोबाव माने लासैनो गुसु थान्दा मगजजों माने मिलायफिनबाय आरोखि स' बिनि फलखौ माने सानसेनि गेजेराव मोनबाय जि प्रग्राम जों खुंनो नागिरदोंमोन बे प्रग्रामखौ जोङो थान्दा मगजैनो रागाखौ आङो दबथायनानै माने बिसोरजों थाफानानै खुंबाय आरोखि स' खुंखांनायनि उनाव जोंहा बे प्रग्रामाव जों जायनोखि जोंनियाव लाबखौ लाबोदों जास्ट 6-7 घन्टा जोङो एसे मावनानै 12,000 खरि सासेयाव जोंहा गलायदों स' आङो बेयावनो गोबां रागानि फलखौ मिथिदों आरोखि मारै मिथिदों होनबा जुदिहाय आङो बै लोगोफोरा बुंनाय खोथायाव जुदि रागाजों जुदि आं नांथाबना थायोमोनब्ला रागाजों गोबां जुदि आङो बुंब्लामोन बा रागाजोंनो आङो नोंसोरजों थाला जुदि होननानै ओंखारोब्लामोन बे 5 घन्टायावनो 12,000 बा 11,000 मोननाया आंना लसआव थांगौमोन आरोखि स' बेनो आंनि थाखाय माने गोबां रागानिफ्राय दबथायनो हानाय गिदिर फल आरोना स' आं बेयावनो एसे हमनो हादों आरोखि बे रागाखौ आङो जुदि हमथायामोनब्ला बे 10-12 हाजार फैसाया बेखिनि समायाव आं मोननाय नङामोन स' आं बेनिखायनो होनदों रागा होननाय बुस्थुआ माने गोबां लसआव लाबोयो नोङो रागाखौ जुदि नोङो देखायबाय थायोब्ला रागाखौ नोङो जुदि दबथायनो हायाब्ला जोंखौ बे रागाया लसआवसो लाबोयो आंबो जुदि बे रागाखौ जुदि बे ग्रुपनि गेजेरावनो देखायनानै जुदि ग्रुपनिफ्राय जुदि गावस्रायोमोनब्ला आङो बे 10,000खौ बा 12,000खौ आङो मोननाय नङामोन दा जोंनि थाखाय 10,000 12,000 खामायनो थाखाय गोबां दिन नांगौ गोबां जोङो मास मोनसे सोरबाया मास मोननै ना गोबां दिन नांगौ जायो ना आंनियाव बे रागाया जुदि थानानै आङो बे 5 घन्टायाव खामायनायखौ जुदि होबथायोब्ला बे रागाखौ मानोथो दबथायनो हाया दबथायनाङा जागौ रागाखौ दबथायनांगौ आंनि थाखाय माने रागाखौ
जोङो लाबोनाङाखै आरोखि बे रागाया माने जोंनियाव जेबो उन्नति होआ रागाखौ जोङो जेब्लायबो दबथायनो नाजानांगौ आरो दबथायनो हायोब्ला रागाखौ दबथायनो हायोब्ला गोबां उन्नतिया जोंनियाव फैयो आरो जोङो दबथायनो हानायनि फलखौबो जोङो मोनलाङो आरोखि दबथायनो हानांगौ आरो रागाया जोंनियाव माब्लाबाबो मोजाङाव लाबोआ रागा जोंनाया जोंखौ लसआव लाबोयो रागाया जोंखौ बुलायनाय सौलायनायाव लाबोयो रागाया जोंखौ दानलायनाय सुलायनाय सिथारलायनाय बुथारलायनायाव लाबोयो ओंखायनो जुदिहाय जोङो बे रागाखौ जुदि जोङो लाबाय थायोब्ला बा जोङो रागाखौ जुदि जोङो दबथायालासिनो जुदि बुलायनाय दानलायनाय बुज्लायनाय एबा गाज्रि मोनलायनायाव जुदि जोङो गाज्रि मोनज्लायनायखौ जोंखौ सोमजिहोयोब्ला मानोना जोङो बे रागाखौ जोङो जायगा होगोन बे रागाखौ जोङो जायगा होनाङा बे रागा थाबानो जोंहा माने गोबां लोगोफोरजोंबाबो बा गोबां मानसिफोरजोंब्लाबो जोङो मिलायनो हाया जायोखि आरोखि माने बे रागाखौ जोङो दबथायनो हाथारनांगोन रागाखौ जोङो सोरबाया नोंखौ माबा मोनसे गोबां गाज्रि भाषाजों रायदोंब्लाबो बुंदोंब्लाबो नोङो जुदि रागा जोंफुनायाव नोङो बे रागाखौ नोङो जुदि आरोबाव दबथायनानै थायो अब्ला बिनि फलखौ नोङो मोनो खारन नोङो जुदि बेखौ नोंखौ जुदि माबा मोनसे गाज्रि बुंनायाव जुदि नोङो रागा जोंनानै बेखौ बुयोब्ला सुयोब्ला अब्ला गोबां बेयाव जेंनाया नुजायो आरोखि मारै नुजायो होमब्ला आमुखाया बैखौ बुबायनो आमुखाया बेखौ गोबां नस्थ' खालामबायनो बिदि होननाया जुदि फैयोब्ला फैनानै जुदि नोंनि सनमानखौ जुदि हानि खालामोब्ला नोंनि सनमानखौ जुदि बे रागाया जायोब्ला अब्लाथ' माने बे रागाखौ जों जागा होनांगौ स' बेनिखायनो आं रागाखौ माने दबथायनो थिनदों गोबां मानसि जोङो रागाखौ दबथायनो हाया नाथाय आं साननाय बायदिब्ला आङो जा रिजाल्ट मोन्दों बे रिजाल्ट मोननाय बायदिब्ला बे रागाखौ दबथायनो हाथारनांगौ आरोखि माने रागाखौ दबथायनो हायोब्ला गोबां फल जोङो मोनो गोबां जोंहा मानबो मोनगोन सनमानगोन खारन माने गोबां बिनियाव माने मोजाङा दङ होननानै नोंखौ सानगोन आरोखि स' नोंथांमोना गोबां मानसिफोरनियाव रागा दं बेखौ मिथियो नाथाय आङो नोंसोरनो मिथिहोनाया बेनो रागाखौ जोङो दबथायनो नाजानांगौ रागाखौ जोङो दबथायनो हाब्लानो जोङो आरोबाव मा होनगोन बेखौ जोंनियाव नस्थ' होननाया फैया आरो नोंथांमोना मा सानो रागानि बिसय रागा थाबाथ' जोंनाव बहुद नस्थ' फैखायो जों मिथिखायो जोंनियाव जुदि रागा थायोब्ला जोंखौ बे रागाया गोबां गाज्रि लामायाव दैदेनलाङो गोबां जों मोननो गोनांनिफ्राय जोंखौ माने नस्थ'याव लाङो बेनिखायनो जों मोननो गोनांखौ जोङो मोनथारनांगोन जोङो रागाखौ दबथायनो हानांगोन जोङो रागानिफ्राय जोङो बारग'नांगोन ना रागाखौ जोङो दबथायनानै आवगायलांनांगोन अब्लासो जोङो जोंनि मोननो गोनांफोरखौ जोङो मोनगोन स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो स' आङो दिनै बे रागाया जोंनियाव साफ्रोमनिबो थानांगौ या थानाङा जोङो नोंथांमोना मिथिहोगोन बे रागा थाब्लाबो जोंनियाव जिबनाव जोंहा उन्नति जाया जोंहा दुरनतिसो जायो जों जुदि रागाजों थाबाय थायोब्ला रागाया जोंनियाव थाबाय थायोब्ला सोरनिबा खोथाखौ जुदि जोङो हजम खालामाब्ला सोरनिबा खोथाखौ खोनानानै जुदि रागाखौ डाउन खालामनो हायाब्ला बे रागाया जोंखौ बहुद नस्थ' जानायाव लाबोयो आरोखि माने बेनिखायनो जिखि जाया बुङा मानो जाया जि राया मानो जाया जि बुङा मानो जोङो बे रागाखौ जोङो दमान खालामनो हानांगोन जोंनियाव रागाया जुदि जोंनियाव फैयोब्ला टेम्पार होनना बेखौ सर्ट टेम्पार होननायबो होनना बेखौ बे सर्ट टेम्पार होननाय बुस्थुखौ जोङो जुदि लाबोआब्ला जोङो माने गोबां उन्नति मोनगोन आरोखि माने जोंनियाव जि जानो गोनां बिपदफोरा जोंनियाव बे सर्ट टेम्पार होननाया थाब्लानो जोंनियाव बिपदफोरा थाबनो फैयो आरो बे सर्ट टेम्पारा जोंनियाव थाब्ला जोंखौ माने गोबां हानियाव लाबोयो बे हानियाव लाबोनायखौ जोङो मानोथो बे जागा होगोन बे सर्ट टेम्पार होननायखौ जों बे रागा होननायखौ जों मानोथो जायगा होगोन स' नोंथांमोननिसिम मेसेज मिथिहोनाया बेनो जे जोङो रागाखौ जोंनाव दङ रागा खिन्थु बे रागाखौ जों दमन खालामनांगोन जोङो रागा जाफुनाय समाव जोङो साननांगोन बे रागाया आंखौ माथिं लांदों बे रागाया मा खालामनो सानदों ना जुदिहाय नोङो रागाखौ दबथायनो हायाब्ला रागाखौ हमथानो हायाब्ला खिन्थु बे रागाया नोंखौ सानसे नस्थ'आव लांगोन बे जेब्लायबो नोंखौ जौगाहोआ बे नोंखौ नस्थ'आवसो लांगोन नोंखौ लाबा बियो बे लसआवसो लांबाय थागोन बेनिखायनो जोङो लसखौ नङालासिनो लाबखौ नागिरनानै
जोङो आवगायलांनांगोन आरो जोङो बे रागा होननायखौ सर्ट टेम्पार होननाय बुस्थुखौ जोङो एकदम माने डाउन खालामनो हानांगोन आरोखि जोङो जोंनि गोसोआव बे माने सर्ट टेम्पारा जेब्लायबो जानाङा नङाबा नोंथांमोनाबो जाय आंनियाव बे सर्ट टेम्पार होननाया रागा होननाया दसे सम सोमजिदोंमोन नाथाय आङो बे रागाखौ दबथायनो हानायखायनो आङो 5-6 घन्टायाव 12,000 फैसाखौ जेनेखि मोन्दों आङो जुदि बे रागाखौ दबथायामोनब्ला बे रागाखौ आं बे सर्ट टेम्पार जानायखौ जुदि आङो दबथायामोनब्ला अब्ला आङो बे 5-6 घन्टायाव 10,000 12,000 मोननायखौ आं मोननाय नङामोन स' नोंथांमोननो मिथिहोनाया बेनो आंनि थाखाय बेस्ट रिजाल्टआ बेनो रिजाल्ट होनब्ला माने रागाखौ दबथायनाय आंनि सर्ट टेम्पारखौ आं दबथायनाय जायनिखि समाव आंहा फैसायानो पकेटाव गैयामोन बे समाव आङो बे 12,000 फैसाखौ आंनि पकेटाव मोननो हादों आङो मानो हादों होनब्ला बे रागाखौ आं दबथायनायखायनो आरो आङो सर्ट टेम्पारखौ आङो दबथायनायखायनो आङो बेखिनि फैसाखौ आंनि पकेटाव दिनै मोनदों स' बेस्ट आङो बे रिजाल्ट मोननाया बेनो आरो नोंथांमोनाबो जुदि बिदि नोङो नोंनि रागाफोरखौ सर्ट टेम्पारफोरखौ नोङो दबथायनो हायोब्ला नोंथांमोनाबो बेस्ट रिजाल्ट मोनगोन आङो मिथियो नोङो बेस्ट फलखौ मोनगोन आङो दिनै बेखिनि भिडिअखौ बेखिनि टपिकखौ नोंथांमोननियाव फैनानै रायलायबाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि JADJ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसेनो गुबुन गोदान टपिक लानानै जि फैनाय समाव नोंथांमोना भिडिअखौ मोननो थाखाय बेल आइकनखौ क्लिक खालामना लागोन आङो नोंथांमोननि जनायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ बेसेनोसै स' थेंक इउ